नै नुबाय दा बे भिडिअ'आ सोर मानसिखौ सिनायनाय मोनदों आं माथो नायसाय मोजाङै नोंसोरो मोजां नाय मोखांखौ आं मैया भिडिअ लाबोनाय बर'नि इउटुबार सनिया कुइन बिथाङा थारैनो प्रेगनेन्ट जानानै हाबा जामारखोना माखो प्रेगनेन्ट मारमोनदां ओरैनो जोंखौसो प्रेंक होननानै थगायदों ओंखायनो हाबा जाबाय ना मा होनो एनिवे भिडिअखौ नायलांबानो जाबाय जेबो नङा भागम धर्मस्य पूर्णं कृतार्थ लक्ष्मी नरहरे नारायण परमात्मा शांति जले सभागसम गावभ्य लक्ष्मी हेलो गाइस खुलुमबाय बे आंनि मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं स' आंबो मोजाङैनो दं दामानि स' भिडिअआ जाहैबाय नोंसोरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा बर'नि मुंदांखा नै मैया दाख्लैसो जानानै थांनाय भाइराल बयफ्रेन्डजों प्रेगनेन्ट प्रेंक खालामनाय जाय बयबो मिथियो सनिया कुइन बिथाङा हाबा जाबाय स' बिथाङा जानो हागौ सासे इउटुबार जानानै बयजोंबो भिडिअ बानायजानो गिनानै बानायनायखौ नुनानै बा आरोबाव बानायजानो गिनानैहाय थाबैनो हाबा जाबाय दा बेयो रियेल ना मा बेखौथ' गावनि इउटुबाव चेनेलावबो होआखै आरो दाबो स' ससे क्लिप मोनदों बेनि थाखाय बयबो मिथिबाय आरो बा जों मिथिबाय हाबा जाबाय होननानै स' एनिवे जेबो बुंनांगौ गैया जोंहाबाव कंग्रेचुलेसन मोजाङै मोजां रायजो जालांनो हाथों नैथि खेब हाबा जादोंबाबो नैबे हौवाजोंहाय आरो जाय हौवा बा हाबा लादों नों मिथिखा हसिखा लादों आरो बे हौवायाबो जेनेबा मिथिखा हसिखा लानानै जेबो खालामनो जेनेबा जेबो दावराव दावसि गैयाजासे रायजो जालांनो हाथों जेनेबा गावनो मिथिखानानै मानिखाबाय गनायखाबाय गोसो मिलायलायखाबायबा गावसोरो बेनो आरो जोंहा बाव जेबो बुंनांगौ गैया आरोना दे रायजोखौ मोजाङै मोजां जालांबानो जाबाय आरो ज' गोरोन्थिया जाया नङा जाबाय बयबो निमाहा होलायबानो जाबाय ना मा होनो गाज्रि कमेन्ट दाहरसै रावबो हाबा जाखाबाय जेबो बिथाङा भाइराल खालामजानोबो गिदों जानो हागौ आरोना बारानिफ्राय बारा जेनेबा भिडिअफोरथ' जोंबोथ' कन्टेन्टल' मोनखानांगौ नालाय जोंबो भिडिअ बानायखायो नालाय ओंखायनो आरोना स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय